खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 10 नभेम्बर 2025 आव बबे राशिफोरा मुलाम्फा जागोन आरो बबे राशिफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ? मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम थासारिखौ मिथिना लानि फै। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि, साननि जागायनाया गोहोजों बुंफबनाय जागोन। माखासे गोजाम खामानिफोरा दिनै सुफुं जागोन, जायनि थाखाय गोजोननाय मोननो हागौ। खालि सांग्रां था, गोख्रैथि जानो नाङा, नङाब्ला गोरोन्थिफोर जानो हागौ। नोंथाङा गावनि गोसोनि मोन्दांथिखौ सोरबा खाथिनि सुबुंजों फोरमायनो खाबु मोनगोन। रांनि सोमोन्दै मोनसे मोजां खौरांबो जानो हागौ। बेलासि समाव नोंथांनि गोसोआ गोजोनखौ नागिरगोन, बेनिखायनो गावखौ एसे जिरायनो सम हो। वृषभ राशि, दिनै खामानियाव गोसो होनाया गोनांथार। फिसा-फिसा आगानफोराबो गिदिर जाफुंसारनाय लाबोनो हायो। न'आव आबहावाया गोजोनथाव जागोन, नाथाय सोमोन्दोफोरनि गेजेराव अहंकारखौ फैनो दाहो। जुदि नोंथाङा गोजोन मोनाखैब्ला दान्दिसे थाबाय था, बेयो हेफाजाब होगोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा दिदोम, गोनांथि गैयै खर्साफोरनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ गोखा जागोन आरो नोंथांनि सोदोबफोरा जादुनि महर मोनगोन। मानसिफोरखौ फोथायहोनो एबा बिसोरखौ गावनि फारसे लाखिनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ, जाय नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। खामानिनि नारसिननाया एसे नारसिनथाय होनो हागौ, नाथाय एसे सानथांखि लानाया गासैखौबो सामलायगोन। मोनाबिलि सम मिनिनाय आरो रंजानायाव बारलांगोन। कर्क राशि, दिनै गोसोआ गोहोम खोख्लैनो हागौ, बाथ्राफोरखौ गोसोआव दाला। मावख' एबा न'आव फिसा-फिसौ बाथ्राफोराव नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। जुदि गोजाम सोमोन्दोजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे जेंनाया नुजायो, अब्ला धैर्य लाखि। दिनै नों मोनफ्रोमबो सोंथिनि फिननायखौ मोननो हाया। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। सिंह राशि, आत्मविश्वास दिनै नोंथांनि देरसिन हाथियार जागोन। नोंथाङा जा थिरांथा लायो बेखौ जाफुंहोनो हागोन। बाख्नायनायजों लोगोसे खामानियाव जाफुंसार जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै जागोन। खालि सांग्रां जा, बांद्राय फोथायनायाव खहाब गोनां जानो हागौ। मोनाबिलियाव माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। कन्या राशि, दिनै बिबानफोरा एसे बारायनो हागौ, नाथाय नों सामलायनांगोन। नोंथाङा बबेबा मोनसे मावथांखि एबा नखरजों सोमोन्दो गोनां मोनसे गिदिर थिरांथा लानो गोनां जानो हागौ। लोगोफोरजों हेफाजाब होनाया जौगागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। मोनाबिलि समाव नोंथांनि गोसोआ स्रां जागोन। मेंनाया नोंथांनि सोलेराव गोहोम खोख्लैनो हागौ, बेनिखायनो जिरायनो थि खालाम। तुला राशि, दिनैनि साना मोनसे आब्रुथि गोनां आदबजों खामानि मावनायनि सान। बिथांखि बानायनाय आरो बेफोरखौ मानिना था। मावख'आव खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। न'आवनो माबा मोनसे फिसा मोजां खौरां मोननो हागौ। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रांथि जा। गावनि उदैनि सायाव एबा खसायनि सायाव नोजोर हो। दिनै सासे बैसोगोरानि बोसोनआ खामानियाव फैगोन। वृश्चिक राशि, दिनै जों सोरजिलु आरो गोदान सानस्रिजों खामानि मावगोन। नोंथाङा सोरबा सासे लोगो एबा लोगोनिफ्राय थुलुंगा मोननो हागौ। खामानिनि थाखाय बियो मोनसे मोजां सान जागोन, नाथाय नोंथाङा अलसिया खामानिफोराव गोजानाव थानांगोन। गोसोआ नोंथांनि गोसोआव गोथौवै खारगोन। नोंथाङा गावखौनो लिरनाय, देंखो एबा ध्याननि खामानिफोराव मुखुब मोननो हागौ। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोनसे गोदान जागायनाय जानो हागौ। धनु राशि, दिनै समानथि लाखिनाया जोबोद गोनां, खामानियाव एबा सोमोन्दोआव। सोरबा खाथिनि मानसिफोरखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। राङारि लेनदेनाव सांग्रांथि थानाया गोनांथार। मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोनसे फिसा बाथ्रानि थाखाय रागा जानो हागौ, नाथाय मोजां मोनज्लायनायजों रायज्लायोब्ला गासैबो मोजां जागोन। मकर राशि,
दिनै नोंथांनि सिंनि गोहोखौ थार लामाजों लां। बेयो मोनसे गोनांथार थिरांथानि सम। गावनि गोसो आरो गोसोजों सान। रांखान्थिनि बेलायाव एसे गोजोननाय मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नोंथाङा गोसोआरि मेंनाय मोनदांनो हागौ। ध्यान एबा गोजोन देंखोआ हेफाजाब होगोन। लोगोजों रायज्लायनाया सुग्लाय होगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना मिजिंजों बुंफबनाय जागोन। माखासे थालांनाय खामानिफोरा दा दावगानो हागौ। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर नुजागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोसो गुदुं जागोन। न'खरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोजाङै खरसा खालाम, नङाब्ला नोंनि रांबावजाया गाज्रि जानो हागौ। मीन राशि। दिनै नोंथांनि माखासे गोजाम बाथ्राफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ, नाथाय मोनाबिलियाव गासैबो मोजां जागोन। नोंथांनि जिउ राहायाव जौगानायनि नेरसोन दं। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया नर्मेल जागोन। सासे खाथिनि सुबुंनि बोसोनआ बेसेन गोसा फोरमान जानो हागौ। दिनै गोजोनै खामानि माव, नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 1 नभेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहर। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।